आंनि चेनेलाव नोंथांमोनखौबो बरायग्रोनाय थाबाय। गासै इउटुब गाइडलाइननि थाखाय आं बे चेनेलाव दा केरावके मिउजिक आगारला होननानै सानदों। स' नोंथांमोननिसिम मोनसे आं एप्लिकेसन लाना फैदों, नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय। थ' लोगोफोर फैदो गुगोल प्ले स्ट'राव, बेनिफ्राय स्प्लिट हिट भकेल रिमुभार टाइप खालामनांगोन। टाइप खालामनानै सार्च खालामनानै हो, बेनिफ्राय ओंखारबोगोन एप्सआ, ओमफ्राय इनस्टल खालामबानो जाबाय। अपेन खालामनानै एलाउ खालामनानै ओमफ्राय लकेल सङाव क्लिक खालामनानै हो, बेनिफ्राय नोंथांनि फाइलाव हाबलांनानै नोंथांनि मेथाइखौ नागिरबानो जाबाय। जायखिजाया मेथाइ सेलेक्ट खालामबानो जाबाय। थ' आं मोनसे मेथाइ, बे बुंहां बुंहां मेथाइ लोगोफोर मेथाइखौ रेकर्डिं खालामनो थाखाय नोंथांमोना स्क्रिन रेकर्ड खालामनांगोन, नङाबा बे रेकर्डिं अपसनाव रेकर्ड खालामबा बे मेथाइआ उनाव हारसिंनो गोमालांफिनो। थ' लोगो